खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मिरुनि मन्त्रि ज्योतिरादित्य सिन्धियाया तेजु बिरखं गाथोनाव गोदानै लुजानाय रानवे आरो एटिसिखौ बेखेवदों। दाखोर दाला उदां भारत दानायनि थांखिजों दारागावआव जिल्ला खुंथायनि फोसाबनाय हाबाफारि। गुवाहाटीनि गंसे हटेलाव गाज्रि जाग्रा आदार जगायनायनि थाखाय दुंहाव थासारि। 17 किल'मिटार लामाखौ 7 सानाव मावनानै फोजोबनाय आरो जाख्ल'नायनि अजद होदों देबब्रत सैकियाया। हायुङारि हाग्रामानि बासबारियाव हाग्रा ओनसोलाव मोन्दों सिलाइजों लोगोसे गोथां गुलि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा-सानजा रायजोनि अरुणाचल प्रदेशआव थानाय तेजु बिरखं गाथोननि गोदानै लुफुंजानाय रानवे, एटिसि एबा एयार ट्राफिक कन्ट्रल टावार, फायार स्टेशन आरो टार्मिनेल बिल्डिंखौ मिरुनि एभिएशन मन्त्रि ज्योतिरादित्य सिन्धियाया बेखेवदों। रबिबारखालि बेखेवनाय हाबाफारियाव अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खान्डु आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि 212 एकड़ गुवार हायाव गायसनजानाय बे तेजु बिरखं गाथोनाव एटिआर 72 एयारक्राफ्टआ बानो एबा बिरनो हागोन। आथिखालाव बे तेजु बिरखं गाथोननिफ्राय डिब्रुगड़, इम्फल आरो गुवाहाटीजों सिबिथाय फोनांजाब दंखासै। फैगौ समफोराव अरुणाचल प्रदेशआ गाहामसिन बिरखं सिबिथाय मोननायखौ अरुणाचल प्रदेशनि रायजोफ्रा मिजिंथिदों। बाक्सा जिल्ला भारत-भुटान सिमना ओनसोलनि दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव दिनै भारत सोरखारनि बिथोन बायदियै स्वास्थ्य ही सेवा बे हाबाफारिखौ लानानै बाक्सा जिल्ला सुबुं सावस्रि बिफान आरो अनाम आफादनि खौसे बानजायनायाव जाबोर जथरफोरखौ साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिना बाहागो लानानै हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बिबुंथिनायखौ नुनो मोनो। लोगोसे बिथाङा हाबाफारि बायदियै दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव मिथिंगाखौ अराय सोमखोर लाखिनायनि थांखिजों बिफां फुलि गायो। आरोबाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जाबोर जथर गैयै उदां भारत दानायनि थांखि बायदियै जेरावनो मेरावनो गारनानै दोननाय प्लास्टिक बथल, चिप्स पेकेट, प्लास्टिक थहा बायदिफोरखौ बुथुमनानै साखोन-सिखोन खालामनायखौबो नुनो मोनो। बे हाबाफारियाव जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिनजों लोगोसे बाक्सा जिल्ला एडिसि साइफुलदुल्ला खान, आबदा मित्रनि सोद्रोमाफोर, दारागाव ओनसोलनि गावसुंथा हान्जानि आइजोफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। रायजोनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि गंसे हटेलाव जोबोद गाहाय थाखोनि जाग्रा आदार जगायनायनि अजद होदों ग्राहकआ। मानो होनोब्ला बोथिसे ओंखाम जानायनि मुङाव बेसेनखौ लादों 900 रां। नाथाय बै जगायनाय आदारा 900 रांनि जानो हाया होननानै ग्राहकआ अजद होनायाव नाङा-फाङा दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि उलुबारि ओनसोलाव थानाय काल्पा मुंनि गंसे हटेलाव आसाम क्रिकेट एस'सिएशनआ सा 25 ट्रेनिफोरखौ थाहोदोंमोन। जानायनि मुङाव बै हटेला बोथिसे ओंखामनि बेसेनखौ 900 रां लादों। नाथाय जोबोद ल' स्टेन्डार्ड एबा गाहाय थाखोनि होननानै ओंखाम जाग्रा क्रिकेट ट्रेनिफोरा मिथिहोदों। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि नाजरा समस्तिनि एमएलए लोगोसे आसाम आयेन आफादाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकियाया बुंदोंदि थांनाय 2019 मायथाइयाव कार्बि आंलंनि डिपुनिफ्राय दिलाइ सारिहाजानसिम थांनाय 17 किल'मिटार गोदान लामाखौ 7 सानावनो मावफुंनानै केएसि सोरखारनि थिखादारआ बिल दिहुननायनि सायाव आसामनि रायजो राजाया सन्देह दङ। मानो होनोब्ला 17 किल'मिटार गोलाव गोदान पाक्का लामाया माबोरै 7 सानावनो मावफुंजायो बेयो गावनो गाव सोंलु सोमजियो। बेनिखायनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिएम तुलिराम रंहांजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे हाबायाव थोंजोङै नङाब्लाबो लोब्बा दं होननानै अजद होदों देबब्रत सैकियाया। मानो होनोब्ला जाय खामानिखौ मावदों बै थिखादारआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखान्थि बायदि। थांनाय 8 सेप्तेम्बराव मानासाव बासबारि रेन्जनि काहिथुमा बिटनि खाथियावनो थानाय सामथाइबारियाव दुथां सुरां सिखारि लाथा बर'नि न'आव मोन्दोंमोन सिलाइजों लोगोसे हाग्रानि जुनारनि अंगफोर। एरेस्टबो खालामनाय जादोंमोन लाथा बर'जों लोगोसे 5 सुरां सिखारिखौ। उनावहाय जेलसिम दैथायहरनाय जादोंमोन 7 दायनिगिरिखौ।
फैगौ समाव लाथा बर' आरो रहेन बसुमतारीखौ पुलिसा जिम्मायाव लानानै सोंलु खालामनायाव दिनै फिन आरोबाव सिलाइ आरो गोथां गुलि मोननो हायो हाग्रा बिफाना। हायुङारि हाग्रामानि रानीकाटनि हाखुवा दैमानि सेराव मोन्दों सिलाइजों लोगोसे गोथां गुलिखौ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।